WF hai kaba promotion ini bukatui khadu mani panda hai kaba komjang rally khajaka Agartala hai khayo Manipur no basic hai nini one shot mu bahai buri rok ni sakom hai khajak ma jam salo ani one shot mu hungkai belai khaino one hour जों 12टा कतर दंगै कारण पुइला सिगां जे समायाव चिनि 12टा कतरनि प्रेसिडेन्ट खरकसा बुरिनो रिफ्रुओ चिनि बरम गोनां जे द्रौपदी मुर्मुजिनो जे समायाव खरकसा जोंहा हायनो एसटी हिनजागो जनजाति हिनजागो अ जराव बेलायखेनो इ आसाताय बिसास अ दाबुगले चिनि बुरि रक बेलायखेनो माने खास्रां स्रां खलायो बखा किरिया खायो जों अंखरै हिमबै सामंखाय मानसिना हेने वान सुक माने फियाबा जों अरन प्रमाण नुखा जे राजनैतिक गतभाबे जेता पद रिजागो अब जेता एडमिनिस्ट्रेशन आसुग रिजागो ओ आसुग रिमानि आबो तामो बुरेंथु ताबो सलांथु आबो जों खम खम नानि को गया आरो तिप्रा जखनि रिजागै फानो आसुग थाइरि फानो जों आबोनो खम खम उंगै माया होनै जों तिनिखै साइमानका ताम माले 4 मास कावै दङ मणिपुरनि जे घटना जिनि बुखुक सं आरो जों आसाय फायखेनो जे रिबायसि सगां मा दलना मानि अगने आसायखेनो जों रि कसाबतो बदि हिनसे रिबायसि मा दलो आबनि यागलो जों तरो लोगो जिनि बुसाकनो खलपनानि बागै जों गोबां मारि कानलायो जों रिगनाय काने कामजलै जुमै बतासि रिसातै लायो अबाहायके जों जिनि लासिमानो खलबो ओ जागावो जेता भारत माता की जय हिनै स्लोगान दिवै दङ जेता जिनि भारतबर्षनि सरकार याखाबा भारतबर्षनि हाकतर जेता राजनैतिक दल बरकनो सारा भारतबर्षनि जतन सर्वबृहत राजनैतिक दल हिनै ब्रक जे नारा ब्रकनि जे कायसा स्लोगान तिसाका बेटी बासाओ बेटी पढ़ाओ जों ताम नुखा बेटी बासाओ बांची रिखा किन्तु बा बेटी नो निर्यातन खायखिया जों अबसि नुगो आबनि बागै बेलेखेनो वानो ओ 12टा कतर जों तंनानि बागै जों मुंसाबो चिनि जस्टिस माया आबनि बागै जों हिनि माया जे चिन्त्रफ्राबो अब उंगलाक होनो कारण ताबुक जे दुसि बरकनो फासि रिया हंगाय सालसा जिनि अतिरफ्राबो बाहायनो उंनाय कारण जों सब समय जों नुगै दङ जिनि तिरफ्राव अब रमफ्रे सकफ्रे गोबां मा जागाव साइजुं साकायसा थाङै माया हिमै माया जिनि बुसारक टिउसनाव थांगा हंगाय जों बुमारक लगियो मा थांगो अबाहायरो गतना जों नुगै दङ आबनि बागै अबाहाय कतर मा गतना जों आंले ताबुक जरा आपनो फुल भिडिअ आं नाय राग्याखौ आं आनि मकलबे नाय माया आनि बुखा फातिना नायो बेलायखेनो दुख नांगौ जों बुरै रक आसों निर्यातन खाजाक माने आंखौ अबसि कायसा आं बेलायखेनो वानाखा जिनि भारत हाकतरनि राष्ट्रपति खरकसा बुरैंगै बिनि बुखा कि जापाना सालिया दा बिनि बुखाव कि जापान दुख नांलिया दा बो केबनो नांगिया बिनि आसोब क्षमता दङ जे बो राष्ट्रपति शासन खायो ओ दुसि रकनो लगे लगे न बो शास्ति रिमानो फियाबा बनो साबो माना खायतोनि बिनि बादे कतर करि बिले भारत निसिबो राष्ट्रपति बिनि बादे कत ताय करै प्रधानमंत्री बिनि सागुलछि फियाबा तांगि बो खायमानिया तांगि खाया जों तामना आशा खायनाय जों तामनो बिसास खायनाय आबनि बागैनो जों बेलायखे सेलेंगो TWF रक जों कन्डेम खायो अति सत्तर दुसिनो शास्ति रिना बागै जों जिनि हमजां मिছিল खलायलेखे अर फाय जोंनो सुबा फायका गोबां मानसिनि बुखुकसं बरकनो बेलायखे हामबाय ताय नरं मीडिया ता खुकसंनो बुखुकसंनो बाहायनो ताय जिनि आरखा दत्तौ दंनोबो आं बेलायखे हामबाय मारु ताममाले बरक जोंनो डिसिप्लिन बायनो नायथक खलायो जिनि हमजां हिमबतकनो बरक पुइलानसे पायथाक जरा जों बायतंखा जोंनो सुबाखा आबनि बागै जत्तननो हामबाय जत्तननो हरका